हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै आंहा दायो सानजौफुनि संनो नागिरबाय आरोना लोगोफोर। बिहाव बाबाया ना लाबनानै होफैबाय, नै जि मोजां मोजां ना लाबना होफैबाय। ओमफ्राय नै बिथिंजा लाव हानानै लाबाय आरोना, हाखांबाय, न'निनो लाव, ओरैबायदि गोथावखा। दायो संनोसै। बिहाव बाबा ना लाबना होफैबाय, ओमफ्राय लावजों संनो होदों नालाय लावजों संनोसै आरोना आङो। नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। दे इनो मोजां बाल्थिङा। आं सुनो नागिरबाय, गावासो सुनो आथुर जाथारबाय। लावा गेदेरमोन एसे, मानसि बुरजानि ना, ओंखायनोथ' होजोब्बाय आं लाव थाइसेखौ गेदेरबाबो। दे माबार संहैनोसै आङो। नायवबाय लोगोफोर, दिनै एसे थाबनो संबाय आरोना सानजौफुनिखौ। बिहाव बाबाया ओंखाम जायाखै नालाय, जों गासिबो जाजोबदों फुंनि, ओमफ्राय बाबाया जायाखै आरोना, ओंखायनो थाबनो संनोसै। नाया बेरदेरनायनि हासबेन्डआ आंखौ एवनो होआसै आरोना लोगोफोर, गावासो होरो नों एवनांला आं एवनोसै होननानै नाखौ एवना होनोसै, ओंख्रिखौ संनो हागोन नोङो होननानै नै नाखौ बियो एवना होनो नागिरबाय आरोना, बेरदेर जानो गिनानै आंनाव गावासो होथारफैबाय। नै सामब्राम बानलु लेमना लाखानोसै आं ओंख्रियाव होनो ना। सामब्राम बानलुआ दहाय आं बाबाखौ बाजारनिफ्राय लाबोनाय नुदोंमोनहाय। अ नै हासबेन्डआ जि मोजां एवना होबाय आरोना नाखौ दायो, ओमफ्राय आं संनांसिगौल'। आजादिथार नाखौ हरजोबगोन। अ मानसि बुरजाना, जि मोजां एवना होबाय आरोना। बै बेसे दोन आंनो बेसे मोननायखौ नङा, मोनथारनाय दं मोनसे। दे होमबालाय लावजों नाजों संनोसै। लासै लासै गोलैगोन। मानसि बुरजाखाय आङो लावखौ थाइसेखौ हाजोब्बाय आरोना, गेदेरबाबो ओमफ्राय गोरलैसोमोन लावा, जि मोजांखा, जानोबो गोथाव। संख्रि होना इसे इसेल' होग्रो, गोबाब जागोन। मैगङाबो बुरजाना। मानो नाङा, जाबाय दे, होनांला दे। मा ओंख्रि नोंसा बाबु? मा ओंख्रि? ना संथ'वाखै नों? हो? ओंख्रि गोबाब? ए हालदै हरबाय दायो। हालदैया खम जाबाय नामाहाय? आरो ना लाबोबावबाय नै बाबाया। एवनांगौ ना फोराननांगोनखौ? ओमफ्राय बेफोरलाय माथो मा लाबोदो? आरो लाबोबावबाय बाजारनिफ्राय, दासो लाबोदों नै लोगोफोर। फुलकबिया जि गेदेरनि, फुलकबि, टमेट'। दै हरबाय, दायो ना हरनोसै, गोदौबाय थाथोंसै एकदम ग्लब ग्लबनो। अरा जि गोसा जाबाय, ब्लाव ब्लावथार जाबाय। बैखौ फ्रायखौ दोन आंनो। अखनिखौ एवथारनाय मोनसे फ्राय जायाबा जाथारा नामा? दोनबाय आं होनबा नोंनि थाखाय। दायो एकदम ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै। दुन्दियाबो खाना लाबोखाबाय माया ओंख्रियाव होनो, एकदम न'नि दुन्दिया। खोबना होनोसै ना? गोदौबाय थाथोंसै ग्लब ग्लबनो। बैग्रि फोरानदों जोंहा बिबोनाङा। प्लास्टिक टेबोलासो बया जागोन। मिथियाहाय मानो होफैदोंथाय, दंफांनि टेबोलखौ होफैबानो जायो। बैग्रि
जानो लुगैलायबाय आं जानोसै आं थाइसे जानाङा मुलि जानांगोन ना बिबोनांफोरा होनदों जोंहा पापर एवगासिनो नै पापर गिलास नांगौ ना आब' ओंखाम जानोसै लोगोफोर नै लावजों ना ओमफ्राय मानिमुनिजों आलु भाजा आं बानलु जाया ओइसोमोन नोंनिया ओइसोमोन ओंख्रिखौ सोलायबानो जागोन दे अ जानोसै ओंख्रिया गुदुङावनो दं गुसु बिराद एसे जादों दासो जादों आङो ओंखाम जाखांबाय नोंसा दा बनाव जानाव मा ओंख्रि जानाय खारदै दहायनो खोन्थादों खारदै गोबाब होननानै खारदै गोबाब जोंना नाखौलाय सनै मोनै होनायमोन भाजाया संख्रियाल' मोनो मैदेरफोरबो लांनो होनदोंमोन थांनो ना हानिबा लांनो होनदोंमोन एखेया लांनो हागोन ना पापरखौ मा मोनदों नोंसोर फै ओरै फैदो जाखांनानै नै थाबायबाय दं ओंखाम जाखांनायनि एसे थाबायदो माबा लोमजानाय मोनदों लोमजादों ना मादोंबा सान्दुं गोसायाव बिदि आला खालामोनखायो बिदि नारेंखला इयो देराखै नङाबा हानना जानो हागौमोन गायथार ओंखाम जाखांबाय ना मा ओंख्रि जानाय दे गय